खुलुमका खुम्पुई टिभि नायथ'नाय खाजान ताकुकटाय बुकुकसुनो लामसुगु स्राय स्राय कक लामपान्दाओ आं किशोर काबां ताकुकटाय बुकुकसो चिन कक बरकनि कक थाय गोबां मा कक थाय जुदा जुदा लामति फेरै थांगौ तैमानि तै कसक तै तैमानि तै फेतै फेरि दंगौ अमहाय फेरि दंमा जारो जों तिनि फायमान फायका कक बरक हाफोरनि सैक्रों बराम गोनां सार विकास राय देब्रमा सारनो मानखा सारनो लामसुगौ खुम्पुई टिभिनि स्राय स्राय कलगम नरंनि बिसिंथि खालायो खुम्पुई टिभि नायै दंनाय जत दिनै ताको बुहुक अक्रा साक्रा माफा तै उसुरबाक जतनो अनि खापांनि हामजामै आफा सर पहिला न सोंना मोसुमंगा ताबु जे कक बरक कक थाय गोबां मा जे फेरि दंमानि कक थाय फेरि दंमानि अब जे फेरमान रो अब दखे ताबु रिसेंटली जे बाबे कायसा सोशल मीडिया वो कायसा वायरल लंगै दंमानि जे दूरदर्शन नेशनल चैनल कायसा चामारी अम्पा हने कायसा चामारी अम्पा प्रेम गाथा हने कायसा जे रियल फाइ दंगो हंके आ जागा जे कक बरकनि जे शब्द जोंथ' चामारी हिनो किन्तु आज चामरो हिनैनाय जे बरकाबो खालायमानि आबोके खरकसा नों खरकसा कक बरक नै सैक्रों हिसाबै नों आबोनो बाहायके नुक्स अब तो किबि नुखा किसा तै सोशल मीडिया रगबो बुइनो सुलेमान नुगो नुगो व्हाट्सएप ग्रुप रगो सुलेमान नुगो तै आं साकबाय थांबो आपनो तै कैसा अनि फेसबुक एकाउंट कैसा पोस्ट मारखा ओ जगाव नानी जे सानान तंमोन आं साइ रिजाक नरो नाना हंग कैबा ओ फेसबुक न खुलोगे नायलाय मानो कक खामुतैसे जे चामारी अम्पा हमानी तो अब चिनी कक बरक सानाय रक जे जों दङ चिनी कक बरक सानाय बसाव रंनि बिसिङो तो तै गोबां मा क्लेन दं ब्ले गे जत क्लेनन किन्तु चामारी कामानि जे कास्टम औ दं स्पेशली चिनी जे समाज हंगाकै कायलाबारि दालनि दालथाब कायलाबारि दङ चलानि नुखुंनि बरक बुरिनि नुखुंनि बरक कक चाबलायै कायलामानि कक दङ बुरुइबाय चला खा फुलायका खारै थाङै कायलामानि आवबो दङ तै कैसाखाय चामारि कावैनै कायमानि अब चामारि तिसाबै कायमानि हंगाकै अब